हेलो लोगोफोर बरायबाय बड' जब इनफो अफिशियेल इउटुब चेनेलाव एडसेलेट जाबाय आं बिजियाव दङमोन बेनो जाबाय आगनिफाद स्किमनि बागै क्राइटेरिया फैबाय इन्डियान आर्मिनि सायाव दा नैबेया उनाव फैगोन दा इन्डियान आर्मि फैग्रोबाय दा बेयाव माब्रै लानो सानदों आं बेखौ गासैबो नोंथांमोननो डिटेल्सखौ फारि फारि होनो आखायाव लाबाय जाहाथे नोंथांमोना गासैबो बुजियो दा बे पिडिएफ फाइलखौ डाउनलड खालामना ला डिसक्रिप्शनाव मोनगोन आरो लिंकआव नोंथांमोना फैनो हागोन दा बे आगनिबोर एबा नोंथांमोना आगनिफाद स्किमनि नैबे जिडि बेयाव बैसोआ 17 हाबनिफ्राय 23 इयार्स गासैयावबो एसेबो बारायासै बेयाव गासैबो साबजेक्टआव 33 थानाय जानांगोन नाम्बारा आरो सेकेन्ड डिभिजन जाथारनांगोन 10 पास लेभेलाव अके नोङो सेकेन्ड डिभिजन पास खालामनांगोन गासैबो मोनफ्रोमबो साबजेक्टआव 33 नाम्बार थानाय जानांगोन होमबासो बेयाव इलिजिबल जागोन जिडि लेभेलाव दा बे सिगांनो दंखायोमोन इन्डियान आर्मियाव दा बिथांमोना एसेबो चेन्ज खालामासै जि दंमोन बेखौनो लाबोफिनबाय बेनो जाबाय इन्डियान आर्मियाव दा बेखायनो रानिं थागोन बेनिफ्राय मेडिकेल थागोन लास्टआव एन्ट्रेन्स थागोन बेयाव पास जाबानो नोंथांमोना साफा इन्डियान आर्मि मोनगोन बेनिफ्राय रिटायार जायोब्ला नोंथांमोना स्टेट पुलिसाव बा एसएससियाव मोनगोन थ' बेनिफ्राय क्लार्कआव नायोब्ला नोंथांमोननि क्लार्कआव टेकनिकेलाव बैसो गासैबो समानखा दा नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों एचएस पास जानांगोन बे नोंथांमोना टेकनिकेलाव बेनिफ्राय साबजेक्टआ मा थानांगौनो बेनो जाबाय नोंथांमोना साइन्सनिफ्राय जानांगोन दे एचएस पास लेभेलाव बेनिफ्राय फिजिक्स केमेस्ट्रि मेथ्स आरो इंलिसाव नोंथांमोना 40 नाम्बार मोननाय जाजोबनांगोन आरो लोगोसे पार्सेन्टआ 50% सेकेन्ड डिभिजनाव पास खालामनाय जानांगोन दानिया नोंथांमोना क्लार्कआव फैदो बेयावबो नोंथांमोना एचएस पास जानांगोन क्लार्कआवबा आर्ट्सआबो हायो कमार्सआबो हायो साइन्सआबो हायो नाथाय नोंथांमोननि साबजेक्टआ बेयाव होनायाव इंलिश आरो मेथ्सआव 50% थानांगोन आरो नोंथांमोना फार्स्ट डिभिजन पास खालामनांगोननो बे एचएस लेभेलाव यानि 60% नोंथांमोना थाथारनांगोन एचएस पास लेभेलाव दा बेनो जाबाय क्लार्कआव बैसोआ 70 निफ्राय बेयावबो नोंथांमोनाहाय 23 इयार्ससिम माने नोंथांमोना पार्सेन्ट नांगोन मोनफ्रोमबो साबजेक्ट होनायाव 50% थानांगोन लोगोसे फार्स्ट डिभिजन 60% दानिया जोंहा फैलायबाय 5 and 6 आव नाय बे जाबाय ट्रेड्समेनाव जाय नोंथांमोना 8 पास बेयावबो बैसोआ सेमानो दङ 8 पास जानो हागोन नाथाय बेयाव मोनसे बुंदों जे पार्सेन्ट नाङा आरो ओरैबायदि मोनसे थालायबाय बेयावबो 33 नाम्बार मोननाय जानांगोन गासैबो साबजेक्टआव नोंथांमोना होमबानो बेयाव इलिजिबल जागोन आरो बेनो जाबाय ट्रेड्समेनावहाय 10 पासनिबो दङ बेनिफ्राय 8 पासनिबो दङ स' नोंथांमोना बुजिबायना गासैबो डिटेल्सखौ बेवहाय पार्सेन्ट नाङा बाट नोंथांमोननि मोनफ्रोमबो साबजेक्टआव 33 नाम्बार थानाय जाथारनांगोन होमबासो इलिजिबल जागोननो बेनो जाबाय आगनिफाद स्किमाव 4 बोसोर 4 इयार्स साख्रि मावनो हागोन एज ए इन्डियान आर्मि नेभि आरो एयारफर्सआव आरो बेयाव रिटायार जानाय लोगो लोगो नोंथांमोनाहाय साख्रि मोनफिनगोन थ' बेनिफ्राय जुलाइआव बेनि अनलाइन जागोन 40,000 भेकेन्सिसनि आरो नोंथांमोननि रिलिज जागोन आगस्ट'आव थ' लोगोफोर आगस्ट'आव जागोन इन्डियान आर्मिया स' बिनिफ्राय हिन्जावफ्रा खालामनो हागोन हाया बे जेब्ला अफिसियेल नटिफिकेसन फैबावगोन अनलाइननि अब्ला गासैबो डिटेल्सखौ नोंथांमोना मोनगोन दा बेखायनो रेडि जादो नोंथांमोना प्रेक्टिस खालामबाय थादो रानिं थागोन मेडिकेल थागोन बेनिफ्राय एन्ट्रेन्स एग्जाम थागोन आरो बेयाव पास जाबानो साख्रिखौ मोननाय जागोन दा बेनोमोन आरो लोगोफोर दिनैनि लेटेस्ट आपडेटआ आं आसा खालाम नोंथांमोना गासैबो बुजिबाय जायफ्रा इलिजिबल जायो नोंथांमोना दानिफ्रायनो प्रेक्टिस खालामखादो 1600 मिटार्सखौहाय